बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव Ph.d डिग्रीआव बेले-बेजे जाथायखौ लानानै बिजाथाय फोरमायदों BTCनि EM देरहासार बसुमतारिया। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव Ph.d डिग्रीआव बेले-बेजे जानायखौ लानानै BTC सरकारा नायबिजिरगोन। थारैनो बेले-बेजे जामारदों ना जायाखै बेखौ नायबिजिरना रोखा खालामगोन आरो नायबिजिरनो BTC सरकारा बिथोन होगोन, फोरमायबाय BTCनि EM देरहासार बसुमतारिया। दा बे मोनसे गोमोथाव मोनसे बाथ्रा जे ओंखारबाय, खुब फोथायथाव बाथ्रा नङाब्लाबो बाथ्राया जेला गोसारबायब्ला बिनि सायाव निस्सय तदन्त खालामनायनि मोनसे माबा दं, तदन्त खालामनाया उचित। बे हिसाबै BTC गभर्नमेन्टआ बिनि सायाव नायबिजिरनाय हाबाफारिखौ मावफुंगोन आरो खोथाया ओंखारबाय जेला जिथु माने हायार अथरिटि दं, डिपार्टमेन्टेल जिथु अथरिटि जिथु UGCआ निस्सय बेफोर सार्टिफिकेटनि सायाव भेरिफाइ खालामगोन आरो जि बाथ्राखौ लानानै एलिगेसन लाबोदों बे एलिगेसना बेसेबां सत्यता दं, बे एलिगेसननि सायाव UGCआ निस्सय बिजिरगोन। बेखिनि नंखाय आरो नंगौ बे बाथ्राया UGCआ बेखौ रोखा खालामगोन जोंहा आसा दं। बेखिनि दा बे मोनसे